खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। दिनै 17 मार्च 2025 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथि थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशिनि राशिफला इंगित होयो दि बे नेरसोननि सुबुंफोरा दिनै अनथोब एबा सनमान मोनगोन। लोगोफोर फैनाया न'आव मोनसे गोजोन थासारि सोमजिहोगोन। मोनसे गोलाव दावबायनायनि इसारा दं। बृष राशिनि राशिफला सुबुंफोरखौ गावनि जिउ लोगोरिनि सावस्रिखौ जोथोन लानो बोसोन होगोन। लोगोफोरजों अनजानाय जा। नखरारि दावराव-दावसिनिफ्राय गोजानाव था। मिथुन राशिनि राशिफला इंगित होयो दि बे नेरसोननि सुबुंफोरा दिनै गावसोरनि जिउ राहायाव दावगागोन। सासे बाहागि फैनायनिफ्राय गोजोननाय मोनगोन। गारिफोरखौ लासै लासै सालाय। कर्कट राशिनि राशिफला इंगित होयो दि बे नेरसोननि सुबुंफोरा सोरजिलु हाबायाव जाफुंसारगोन। खामानिनि जायगायाव लोगोफोर आरो गोजौसिन मावख'गिरिनिफ्राय सोमोन्दो लाखि। सिंह राशिनि राशिफला बे नेरसोननि सुबुंफोरा गावसोरनि गथ'फोरनि फारसे गावसोरनि बिबानखौ मावफुंगोन। कन्या राशिनि राशिफला इंगित होयो दि बे नेरसोननि सुबुंफोरा दिनै गावखौ फोथायनाय बांगोन। बियो रमान्टिक सोमोन्दोनि थाखाय मोनसे मोजां सम। गोलाव जानथायनि दावबायनायनि इसारा दं। तुला राशिनि राशिफला इंगित होयो दि बे नेरसोननि सुबुंफोरा मेगन एबा उदैनि बेरामफोरनि बारै सांग्रां जानांगौ। बिसोरो नखरारि धोरोमारि नेम-खान्थिफोराव बाहागो लागोन। वृश्चिक राशिनि राशिफला इंगित होयो दि बे नेरसोननि सुबुंफोरा दिनै नखरारि बिबानफोरखौ मावफुंगोन। बिसोरो गुरै आखुखौ लाखिबाय थायोब्ला बेयो मोजां जागोन। धनु राशिनि राशिफला इंगित होयो दि बे नेरसोननि सुबुंफोरा राङारि आयदाफोराव दावगागोन। बेयो फरायसानि थाखाय मोनसे मोजां सम। रमान्टिक सोमोन्दोनि थाखाय समा मोजां नङा। मकर राशिनि राशिफला इंगित होयो दि बे नेरसोननि सुबुंफोरा नखरारि आयदाफोराव मुखुब थागोन। बिसोर लोगोफोरनिफ्राय मदद मोनगोन। हा आरो सम्पथिनि बेलायाव बिसोर हाखु-दाखु जानायनिफ्राय गोजानाव था। कुम्भ राशिनि थाखाय दिनैनि राशिफला इंगित होयो दि दिनैनि साना दावबायनायनि थाखाय मोनसे गोजोनथाव सान जागोन। रमान्टिक सोमोन्दोनि थाखाय बे समा मोजां नङा। हास्थायनायफोरा आबुं जागोन। मीन राशिनि राशिफला इंगित होयो दि बे नेरसोननि सुबुंफोरा गावसोरनि जुलि जानाय जिउआव नारसिनथाय मोननो हागौ। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। बेजों लोगोसेयैनो बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना गाहामैनो बारलांनो थाखाय आनान गसाइनाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।